20 बार 40 बार 50 बार 60 बार 70 बार 80 गुड मर्निं फ्रेंड्स गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आरो दाथ' फुं सम रावबो सिखाराखै खोमा मानसिफ्रानो रावबो गैया लामायाव आं हारसिङैसो लोगोफोर दाबो टाइमा बारा जाखायाखै only 4:30 जादों आं नै दा बे जोंनि खाथिनि न' खाथिनि लामायावनो सिखारनानै थाबायलागासिनो हारसिङै दहायनिफ्रायनो दासो एसे दांस्रां जानायखाय भिडिअ खालामनाय जाबाय लोगोफोर नाय वाव भिउफोरखौ नाय बरिया नुयो फुङाव बयबो फुङाव सिखारनानै थाबायबा हेल्थनि थाखाय मोजां बेनिखायनो आंबो थाबायबाय थायो दैनि सिखारनानै फुङावनो लोगोफोर औ दाउफ्राबो सिखारबाय दाउमा दाउसा वाव बैखौ बरिया नुयो भिउफोरखौथ' मा बुंनो लोगोफोर फुरा इन्जय खालामनां आंनि भिडिअआव हाब बेयावलाय मा गोथां गोजाजा नांनानै थालांखो जेराव गैया नै लोगोफोर अख्राङाव नाय नैबे दाबसेयावल' मा थालांखो सानबो गैया दाबो ओरै सानजाहाबो ओरैल' दंसै नै फुराबो ओरैहाय लामायाथ' बुंनांखाया जे मोनाफ्राव आक्रमन बिदि जालाबायखायो आरो माबा बिराद गिदिर माबाफोर थानो हागौ मोदायफोर आसि गोलावफोर बे जायगायाव रावबो गैया बे जायगायाव आं हारसिङै फुङावनो बेरायलाबायो आंखौ जेबो खालामा खालामनायालाय आं डेन्जार ना फाग्ला दांनो हाखाया जोंफोरखौ गिखाजोबो मोदाय सोदाय ओंखायनो बेरायलाबायखायो आच्छा दैलाव बिखायाव खोमसि हरनि उनाव गोथां फैसालियाव सानजा अखोराङाव गोमो गोथां सानालाय नुजाबोआखै दाबो so beautiful guys so beautiful place जंगल लोगोफोर दायो आङो नै भाई बुक डाउन होनानै दिन्थिगोन बेनो आंनि मर्निं वाकनि बुक डाउन प्लेस गाइसमोन फुरा 8:30 9 बार होगोन 8:30 9 बार अब्ला नायलांदो भिडिअखौ Bis bar, 40 bar, 50 bar, 60 bar, 70 bar, 80, 90, 85, 86, 88, 89, 500, Barona, Kirona, जाबायलै बारा होजाया लोगोफोर बडिया देरद्रायजोबगोन देरसिगोन लोगोफोर बारा होजाया नै ओरैनो बेरफुं जाजोबखानाय बेनो जाहैबाय प्रेक्टिसआ लोगोफोर बेखौनो शेयार खालामबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव खिन्थाहरदो आरो लोगोसे लाइक शेयार खालामनो जाबावदै आरो बै गोजाजा साफा क्रेपखौथ' दाबायसि गाइसमोन आरो नै साननैसोनि उनाव एसे गोबां धामाका भिडिअ फैगासिनो दिनैनि भिडिअखौथ' नोंथांमोना मोजां मोनाखैबो जानो हागौ आरो हेटार्सफ्राथ' थाखायो मा बुंनो बिदियालाय जेबो नङा दे जाय मोजां मोनो बेफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामखायोबाबो साबस्क्राइब खालामना होदो आरो लोगोफोर फुङाव सिखारनानै थाबायनाया जोंनि हेल्थनि थाखाय जोबोद गोनां मानो होनोब्ला फुङाव थाबायनानै फुङाव सिखारनानै थाबायोबा ना देहाखौ बिराद फ्राद मोनखायो वाव मेन आच्छा लोगोफोर आं भिडिअ लाबोयाथ' एसे गोबावानो जाबायमोन दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन बेनिफ्रायनो आं नै सप्तासेनि बारा जाबाय दिनैसो मोनसे भिडिअ लाबोफिनबाय बे भिडिअआनो जाबाय दानि भिडिअआथ' जाबाय नै नोंथांमोना ससे नायखाबाय आङो दहायनो खिथाखाबाय फुंनि मर्निं वाक थाबायदों हारसिङै सल' बिनिखायनो नैबे जोंनि लामाजों थाबायदों होननानै दहायनो खिथाखाबाय आरो आङो आसा खालामोदि नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट खालामलांबाय थागोन आरो जेब्लायबो सापर्ट होगोन आरो आंनि चेनेलखौ अनसायगोन आरो गोजौआव लांगोन होननानै आं मिजिं थियो जेन'ब्ला नोंथांमोननि सापर्ट आरो अनसायनाय मोनाबा आं माब्लाबाबो जौगानो हाया आं बेखौ मिन्थिखायो नोंथांमोनाबो मिन्थिखायो नोंसिनि सापर्ट नङाबा सोरनिबा सापर्ट नङाबा सासे क्रिएटर जानो साननाया जाफुंनो हाया होननानै मिन्थिखायो गासैबो सुबुं नोंथांमोननि अनसायनायनि सायावसो भिडिअ क्रिएटरफोरनि साक्सेसआ
बयबो ओंखायनो नोंथांमोना बयबो अननानै मेगन मेसेबनानैबाबो आंनि भिडिअखौ दसे सम लानानै नाय आरो आंखौ जेब्लायबो सापर्ट खालामलां आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामबा साबसक्राइब खालामनानै हो। स' लोगोफोर बिदिबा दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबनो सानबाय आङो बारा गोलावबो खालामनो गैया बरिं जायो भिडिअफ्रा गोलावद्रायबाबो नोंथांमोना नायनानै बरिंबो मोननो हागौ आरो दिनैनि भिडिअआथ' बारा इन्टारेस्ट जाखायासै होननानै आंबो मिथिगौ आरो नै आं दा थांफिननो थाखाय न'आव आगान सुरगासिनो लोगोफोर साहा लोंहैसै आङो थांनानै बिन्दास फ्रेस लानानै नोंथांमोनाबो बयबो फुं फुङाव थाबाय उन्दुनानै माबा 12ता 1तासिम पाबजि गेलेनानै माबा गावलायलाबायनानै दाथा आरो बै मदारु लोंनानै उन्दुसोलानानै थानानै बिदिनो 12ता 1तायाव सिखारबा जानाय नङा लोगोफोर बेनिखायनो बयबो फुं फुङाव सिखारनानै थाबायदो जोंनि हेल्थखौ बासायदो हेल्थखौ जोङो जेब्लायबो मोजाङै लाखिनांगोन होमबासो जोंनि हेल्थआ फुं फुङाव सिखारनानै थाबायबासो फुंबिलिनि सुदेम बारखौ जाबासो जोंनि हेल्थआ थान्दा गोजोनग्लायनाय मोनो आरो आच्छा गाज्रि दामोन लोगोफोर गासिबो नङा बिदिनो बयबो फुं फुङाव सिखारखायो बांसिनानो सेंग्रा लोगो नोंथांमोनाबो सिखारखायो होननानै आंबो मिथिखायो गावनि हेल्थनि थाखाय बयबो मिथिखायो आरो नै भिउफोरखौथ' मा बुंनो फाग्ला जालायखायो वाव बेफोरबायदि भिउखौ नुयोबा फिलिंसानो आलादा जालायखायो फुंनि समावनो दा सान फैबा बोरैबा मोब्राबो नुलाबायनो हागौ गाइसमोन अब्ला नायदो वाव फिलिंसानो आलादा नै ग्रिन ब्लु वाव सानानो दाबो फैया सान नेगासिनो आङो फैलाव बिखायाव सानजा अख्रांनि गोमो गोथां सानालाय थाबै नुजाफैदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ आं बावनो फोजोबनो सानबाय बारा गोलावबो खालामनो सानासै डक्टर बिरलांलायबाय नुदोंना नुवासैलाय केमेरायाव मेंगुलायबायलै लोगोफोर थाबायनानै बिराद थाबायलाबायबाय आं जोंथिं नै लामाफ्रानो बिराद हाग्राबारि बिराद समायना नुयो आरो फैफेरैफ्रा बाव गियोबो माबाफोर दं माबाफोर किडनि फार्म माबाफोर सोलिगोन नामा साननानै नाथाय जोंनिथिं बेफोरबायदि सोलिया थारमाने मोनायाव जोंनो गुदग्लिखाय नै बेजों ट्राक फैलाबाय थायो बिराद डिस्टार्ब भिडिअ बानायबाबो एखमबा दानहां माबाहां खालामलाङो खिथुफ्राव लासैखौनो सालाया बिगुरफ्रा रागानो मालाबा सेन्देलजों खुबैगोन आं फाग्लाफोरखौ सिबखावखायो नै लोगोफोर नाय सिबखावलांखायो फाग्लासो बेफोर ओंथि जायो आच्छा आं नोंसिनो मोनसे जायगा खिथाहरनि लोगोफोर बै खनायाव आं खियो बैथिं बैजों ओरै हाबनानै आं खियो आरो बैथिं नुहुरनायाव आं भिडिअ बानायग्रा नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय बिनि ओरै थांनानै आं बैहाय खियो बिरादनो दहायबो खिनो ओंखारदोंमोन नाथाय नोंसोरजों थानानै खिनो ओंखारनायखौनो बावबाय लोगोफोर बैहाय ओमफ्राय खिबा एखमबा माबा लुवाद बालांलाबायो लुवादबो दं बिरादनो नै बे लामाजों थांनानै बैहाय खियो ओमफ्राय बै सेराव गोथै गारो आरो गोथै फबग्रा बेनोसै अब्ला जों लागोनि एरियानि प्लेसआ मर्निंआव बेखौनो खिथाबाय आं नोंथांमोननो आरो शेयार खालामबाय अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै लोगोफोर नोंथांमोना आरो बार होनखाबाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामोबा साबसक्राइब खालामनानै लादो आरो लोगोसे शेयार लाइक कमेन्ट खालामदो भिडिअआव अब्ला लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै उन समाव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन आरो थाबैनो गोबां दामाका भिडिअ फैगासिनो बेनिखायनो चेनेलखौ बयबो साबसक्राइब खालामनानै लादो गाइसमोन अब्ला भिडिअआ बावनो एन्ड जाबाय लोगोफोर उन भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलि हेलौ गाइस बाय जोबनायावसो